तो माबोरै मा हाल-साल बेवहाय खोनानाय नुनाय गासैखौबो फांफु हिसाबै लाबानो जाबाय बिदिब्ला फै यार बारा हाराम खालामगासिनो जागायलायनोसै ओह यार गर्ल्स हॉस्टल भी लाइक ये सब क्या देखना पड़ रहा है जाबावला मानसिया बर'खौलाय माथो बुंबावनो बर'आलाय बेफोरबायदियानोसै खानाय खिन्थु डेन्जार लादो खिन्थु नों मानिनांगोन नों कमसे कम बाटिका चिना लाबाबो एसे माने साइज दुखम र बेयो मा दिन्थिखो बे भिउवार्सखौ दिन्थिखो ना बे बाटिकाखौ दिन्थिखो बे बेफोरावबो हले थिग दङ आरो सिखायनो नाङा दा आं मोनसे भिडिअ दिन्थिनो बे भिडिअसिम होथेसलै जागोन बेहा होथेनो लागा जेबो गैया थेवबो आं होथेगोन नङा सोर बिनाय खालामनो बिदि खालामनो ओमफ्राय नों होबाय ओमफ्राय जाखादो सेक्स जाखादो बे रिपर्टारा जेरैबायदि सोंदों बे सिख्लाया मिथियाबो जानो नागिरदों बे भिडिअ खालामना सोंगासिनो जेरैबायदि सोंदों नाय माने बबाव जादों मायाव जादों नोंनो मानो नांगौ बे जानाय जायैखो नों मा भिडिअ खालामगौमोन ओइयावनो जानाय डाइरेक्ट जाखादों डाइरेक्ट जाखादों दा आं जोबनायाव बेखौनो बुंबाय बेनि बायदि जाबाय आरो माथो खालामबावनो फाय बिदिब्ला दिनै थाखाय बेखौनो फोजोबबाय बे गोजाबखौ दानो खालामो डाइरेक्ट खालामो थाथ'ना खालामो बेफोरखौ आं जेबो मिथिया बास गोजाखाबा हमनाय थांनांगौ